मोनसे खोथा जे मानगोनां जोंनि बिटिसिनि चिफ मोनसे माने जोंनि रायजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि थाखाय जोंनि जेसेबां माने इउपिपिएलनि प्राइमारि लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल आरो ब्लक लेभेल बेवहाय मोनसे जोलुर बादायलायनायनि मोनसे बादायलायनाय खेला लाखिदों आरो बेजों मोनसे समाजनि गेजेराव माने जौ जुवा आरो ड्राग्स बेफोरबायदि गाज्रि हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानानै जाहाथे खेलाजों लोगोसे लोब्बा लानानै गावनि देहा आरो बेजोंनो लोगोसे फुटबलखौ जाहाथे जोङो बुहुम बिखायावनो मोनसे सिनायथि होनो हानाय मोनसे थासारि बानायनायनि मिजिंजों इन्टार बिटिसियावनो इन्टार प्राइमारि फुटबल लीग सोलिगासिनो दङ। बेनि हाबाफारि दिनै सालबारि डिस्ट्रिक्टनि इउथनि बानजायनायाव बेवहाय मोनसे गोग्गोम थासारिजों समायना मोनसे परिबेसाव दिनै बे खेलाया सोलिदों आरोखि। बे मोनसे बिराद माने गिदिर बाथ्रा नङा खारन जोंनि बिटिआरनि 40टा समस्थियावनो मोनसे अपारेशन सोलिगासिनो बेनो जाबाय बिपिएफ खौ जिर' खालामनायनि मोनसे अपारेशन बेनिनो मोनसे पार्ट बे सैथो मैया दाखालि सालबारियाव लोब लोब मानसिया फैनानै जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै प्रमद बर'आ दैदेननाय मोनसे गोग्गो समाजजों लोब्बा लाखिनो थाखाय 500निबो बारा बिपिएफनि सोद्रोमाफ्रा बेवहाय जयेन जादों आरो जोंनाव जेसेबांसिम इनफरमेशन दङ जों मिथिगौ जे फैगौ माने 1 मासनि गेजेरावनो 2000 माने बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएलआव बिथां बिनोद मुसाहारि आरो जोंनि सालबारि ब्लकनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव गासैबो रायजो आरो मोनसे जानानै खौसेयैनो माने जोंनि गोग्गो समाज जोंनि माने मोनसे माने जौगाखांनाय मोनसे जोंनि जि मोनसे परिबेस जों सालबारियाव होनो हादों बिनि फोरमानखौ होनो थांगासिनो दं आरोखि। जे मोनसेल' जे माने दुर्गा फुजा फैबाय थागोन थांबाय थागोन खिन्थु दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै जोंनि जि माने सेंग्राफोर बा सिख्लाफोर जाहाथे माने गाज्रि माने जिनिसजों लोब्बा लाखिनानै बे माने फेस्टिभेलखौ सेलिब्रेट खालामनाङा मानोना जों नुयो जौ जुवा बा ड्राग्सफोरजों थानानै जोंहा गोबां माने सेंग्राफ्रानो माने गाज्रि माने देहा दिनै सोरलां देहा लानानै दङ। गतिके आं खावलायगोन बयबो दुर्गा फुजानि फेस्टिभेलखौ सेलिब्रेट खालाम खिन्थु गोग्गो गोसो आरो गोथार गोसोजों आरोखि। गोजोन्थों। दिनै जिहेतु हानजानि नैबे हाबाफारिमोन ओंखायनो फुंनि समाव 8:30 सालबारि जिल्ला इउथ इउपिपिएल बिथां सत्यजित बर' आफादगिरि बिथाङा जोंनि हानजानि फिरफिलाखौ बिरहोयो आरो जोङो दिनै बुंनांगोन दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनिबो जोनोम सान आरो बेखौ गान्धी जयन्ती हिसाबै अराय समबो फालिबोबाय थायो। दा बे माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार माला बावनाय बे हाबाफारिखौ बावजेनो इउपिपिएल हानजानि सालबारि जिल्ला कमिटिनि इउथनि लेङाइ आफादगिरि उत्पल चन्द्र स्वर्गियारि बिथाङा आरो बेनि उनावहाय जोङो स्वच्छ भारत अभियान बे हाबाफारिखौ मावफुङो आरो बेनि उनावहाय स्वच्छताखौ लानानै मोनसे मेलबो बेवहाय जुथुमनाय जायो आरो बे मेलावहाय पिएचसिनि बाक्सा जिल्लानि डिस्ट्रिक्ट प्रजेक्ट कअर्डिनेटर बिथां गीतिका मुसाहारि बिथाङाबो बाहागो लायो आरो बे मेलावहाय जिबिका साखि खरामारा भिसिडिसिनि जिबिका साखि सालबारिनि भिसिडिसिनि जिबिका साखि बरपेना भिसिडिसिनि जिबिका साखिजों लोगोसे रामसातारि आरो रुपाफुलिनि जिबिका साखि बिथांमोनाबो बाहागो लायो आरो भिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बार बिथांमोनाबो बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंहोयो। आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैहाय जे बाक्सा जिल्ला प्रजेक्ट कअर्डिनेटर पिएचसिनि बिथां गीतिका मुसाहारिया सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गेजेराव जे स्वच्छतानि सायाव माने एवारनेस आरो नैबे साखोन सिखोन गामि गायसननायनि सायाव बिथाङा गुवारैनो नैबे बे मेलावहाय माने ओरिएन्टेसन प्रग्राम हिसाबै माने बेखेवसारनानै होयो आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन।
मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफायरिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेमोरी आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफायरिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफायरिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।